बड'लेण्ड बुब्लिनि रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिग्रोबाय। दायो आं दंफैयो गुगामु हालामनि सिङाव थानाय नोलोबारि हाइ स्कुलाव। बेयाव जि सनारि मायथाइ जे हाबाफारि लादों दिनै जोबथा सान। बेयाव गोबां हारिमु दंफैयो। बेयाव बिथांमोना गावसोरनि हारिमु दिन्थिफुंनो नागिरदों। जों बिथांनिफ्राय एसे जों मिथिना लानि मा प्रग्राम लादों बावहाय मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालिया 50 बोसोराव आगान होबाय, अर्थात सनाथि मायथाइखौ जों फालिनो नाजादों। मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालिया जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख एरियानि मोनसे नामजादा स्कुल। बावहाय 50 बोसोराव आगान होनायलाय जोङो गल्डेन जुबली सेलेब्रेसनखौ बेयाव फाथिदों। बावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि स्कुलमोन बियो। बावहाय राभा, गार', माने हाजं, सूत्रधर, असमिया, बर' बेवहाय फरायो। थारमाने डेट मिन्स जोंनि स्कुला मोनसे मिक्स मिडियाम स्कुल। बेनिखायनो जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीजों बिदा फंबाय बायदि अनलायनानै जोङो बे फरायसालिया दिनै 50 बोसोराव आगान होबाय। बेनिखायनो जों दिनै गोजोन हान्जा सुरनायनि थांखि लानाया बेनो जे बे फरायसालिया 50 बोसोराव जेरैबायदि मोजाङाव मोजां जोंसारबोदों, थिग फैगौ समफ्रावबो माने बिदिनो बिभिन्न जाति जनगोष्ठीजों अनलायनायनि गेजेरजों बे फरायसालिया मोजांनिफ्राय मोजांसिन जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जानो हाथों बेखौ नोजोर बोनानै जों बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै दिनै मोनसे गोजोन हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो एप्रक्सिमेटलि 3 किल'मिटार लामा जोङो बावहाय रिलि खालामगोन। बावहाय गासै 8टा जनगोष्ठीया बावहाय बाहागो लानो नुनो मोन्दों आरो राभा, बर', गार', हाजं, कृष्टि बिदि नुनो मोननाय जादों बावहाय। थेंक इउ। दा जों एसे दिन्थिफुंनो नागिरदों।